जों बेबादिनो दहाय सानाव जालांनाय माखासे माखासे हालामारि रंजालि बैसागु आफादनिफ्राय जोंनि मुंदांखा फावखुंग्रि दैमारिखौ गांसे आर'नाइजों बरायदों जितेन नार्जारिया। उसको ढके रखना चाहिए था ना मॉनिटर को बिजनेस से क्या होगा जैसे मेरे वकील की खतना बसन ने फावखुंग्रि दैमारिखौ रायजोफोरनिसिम फंनैसो बिबुंथि खालामबाय। साबायखर थाबाय हालामारि रंजालि बैसागु फोरबो खुंनाय आफादनिफ्राय दा रायजोफोर अखा फैखाया जोंना फावखुंग्रि बिथाङा बुंखाबाय अखानि गेजेरावबाबो मोसागोन होननानै दा रायजोफोरा जोंनि फावखुंग्रियानो अखाखौ गियाब्ला जोंलाय गामियारिसो नङा होमबा जों गिया नै फैगासिनो दं बे गाबनि गेजेराव गासैबो थिगैनो दङ रायजोफोर अननानै दैमाखौ फरायदों प्लिज जोंना गुबुन मोनसे अननानै जोंनि फरायफोर बिथांमोनाबो अननानै बाहेराव
Yes, in Ferrari, fica a fica